खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 26 आघोन 1431 मायथाइ एबा 13 दिसेम्बर 2024 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना मेष राशिनि थाखाय थुलुंगा आरो थुलुंगानायजों बुंफबनाय सान जागोन। नोंथाङा नोंथांनि खामानिनि बिथिङाव जोबोद सांग्रां जागोन आरो मोनफ्रोमबो खामानिनि सायाव मोजाङै नोजोर लाखिगोन, जायनि जाहोनाव नोंथांनि खामानिया मोजाङै सोलिगोन आरो नोंथांनि सुथुरफोरा नोंथांनि मेगननिफ्राय बारग'नो हानाय नङा। बेनिखायनो दिनै नोंथांनि मोनसेबो खामानिया गाज्रि जानाय नङा। जायफोरा साख्रि नागिरगासिनो दं, बिसोरो दिनै माबा मोनसे मोजां खौरां खोनासंनो हागौ, जाय गोसोखौ खुसि खालामगोन। नखरनि बेलायाव दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव सान जागोन। नखरारि फालांगि खालामग्रा सुबुंफोरा दिनै हास्थायनाय जाफुंसारनाय मोनगोन, जाय रांखान्थियारि थासारिखौबो साबसिन खालामगोन। दिनै नोंथांनि नखरनि सासे सोद्रोमानि सावस्रिया हरखाबै गाज्रि जालांनायनि जाहोनाव गोसोआरि जेंनाफोरा बांनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। वृषभ राशि। दिनै वृषभ राशिखौ सावस्रिनि बेलायाव सांग्रां जानो बोसोन होदों। दिनै नोंथाङा नोंथांनि नखरनि सोद्रोमाफोरजों मोनसे धोरोमारि एबा समाजारि हाबाफारियाव बाहागो लानो हायो, जायनि थाखाय नोंथांनो माखासे रांबो खरसा जागोन। दिनै नोंथाङा नोंथांनि संसारारि गोजोननायफोरावबो माखासे रां बाहायनायनि बाथ्रा सानगोन। नोंथाङा जि-जोम आरो मोजां मोननाय खामानिफोरखौ बायनो हायो। नाथाय केरियार फालांगिनि बेलायाव दिनै नोंथाङा बेरेखा आरो सुथुरफोरनिफ्राय सांग्रां जानाया मोजां। नोंथाङा खैफोद गोनां रां थिसननायनिफ्राय गोजानाव थानांगौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों ब्राउन गाब। मिथुन राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि मुखुबनि थाखाय गावनि नखरनि सोद्रोमाफोरनि थाखाय सम दिहुननो हानाय नङा, जायनि जाहोनाव नोंथांनि जिउ लोगोरिजों लोगोसे नोंथांनि गथ'फ्राबो नोंथांनि सायाव रागा जोंनो हागौ। नोंथाङा बिसोरखौ फोथायहोनो थाखाय हाजासे नाजानांगोन आरो बेनि थाखाय नोंथाङा मोनसे अनथोब होनांनो हागौ। दिनै नोंथांनि फालांगियाव माखासे सुथुरफोर थागोन, जाय नोंथांनि लोगो जानानै नोंथांनि साखाथियाव थानो हागोन। बेनिखायनो बिसोरखौ सिनायथि हो आरो बिसोरनि सिगाङाव जायखिजाया बाथ्रा बुंनायनि सिगां सान। फालांगियारि सुबुंफोरा दिनै गोबां मुलाम्फा मोनगोन। अखाफोर आरो बुधनि जथाय सोमोन्दोआ नोंथांनो नोंथांनि आरिमुआरि आरो सोरजिलु गोहोनि मुलाम्फा होगोन। दिनै नोंथाङा बबेनिफ्रायबा हरखाब रांनि मुलाम्फाबो मोननो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। कर्क राशि। दिनैनि साना मोनसे गोजोनथाव सान जागोन। हाबा जानाय जिउआव नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों गोरोबलायनाय लाखिगोन। नोंथांनि जायखिजाया आबुं जायै खामानिफोरखौ आबुं खालामनायाव गोसोआ खुसि जागोन। नाथाय दिनै नों गावनि सावस्रिखौ जोथोन लानांगोन। नोंथाङा कफजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरजों जेंनायाव गोग्लैनो हागौ। दिनै नोंथांनि थाखाय दान्थे-बिदान्थे गोनां आयदाफोरनिफ्राय गोजानाव थानाया गोनांथार आरो गुबुननि बेलायाव सौनायनिफ्राय गोजानाव थानाया गोनां, नङाब्ला नोंथाङा गावखौनो खोबथेनानै लागोन। नखरारि फालांगियाव नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनि मददजों मुलाम्फा जागोन। जुदि नोंथाङा दाहार लानो नाजादों, अब्ला दिनैनि साना बे खामानिनि थाखाय मोनसे मोजां सान जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। सिंह राशि। दिनै सिंह राशिनि थाखाय बुंगासिनो दि नोंथांनि बेरेखाफोरा दिनै सांग्रां नुनो मोनगोन, नाथाय नोंथाङा बिसोरखौ गिनांगौनि गोनांथि गैया। नोंथांनि खामानिखौ मोजाङै माव आरो थांखियाव गोसो हो। रावबो नोंथांखौ नाजानानैबो जेबो गाज्रि खालामनो हानाय नङा। दिनै बेलासियाव नोंथाङा नोंथांनि नखरजों बायजोआव थांनो हागोन।
दिनै नोंथाङा नोंथांनि गोसोखौ सोरबा सासेजों साननानै रानलायनांगोन, नङाब्ला मानसिफ्रा नोंथांनि आबेगारि आरो मोजांनि मुलाम्फा लानो हागोन। मोजां मोनलायनाय जिउनि बेलायाव हाथरखिफोरा बुङो दि दिनै मोजां मोनलायनाय जिउआव मोनसे गोदान गोहो हाबगोन आरो नोंथांनि सोमोन्दोआ आरोबाव गोख्रोंसिन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। कन्या राशि। दिनैनि साना कन्या राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां सान जानो थांगासिनो दं। दिनै फरायसाफोरा गावसोरनि फोरोंगिरिफोरनिफ्राय मदद आरो हेफाजाब मोन्नैबो मोनगोन, जाय बिसोरनि जेंनाफोर आरो जेंनाफोरखौ बोखारगोन। जुदि फरायसाफोरा मोनसे गोदान फरायफारियाव मुं थिसननो लुबैयो, अब्ला दिनैनि साना बिसोरनि थाखाय मोनसे मोजां सान जागोन। दिनै जुदि नोंथाङा नोंथांनि रांखौ सोरनिबा सुबुरुनाव थिसनो, अब्ला बेयो नोंथांनि थाखाय खहा गोनां जानो हागौ। बेनिखाय नोंथाङा गुबुननि बाथ्रायाव रां थिसननायनिफ्राय गोजानाव थानांगौ। नखरारि जिउनि बेलायाव नोंथाङा खुसि मोनगोन। आइजोफोरा बिमानिफ्राय मुलाम्फा आरो मोजां खौरां मोननो हागौ। दावबायनायनि सानथांखिखौबो खालामनो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। तुला राशि। जुदि नोंथाङा दिनै नोंथांनि फालांगियाव माखासे सोलायनाय लाबोनो सानदों, अब्ला बेयो नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा नोंथांनि मेलेम आरो आरिमुआरि गोहोनि मुलाम्फा मोनगोन। दिनै नोंथाङा नोंथांनि फालांगिनि थाखाय गावनि बिफा एबा सासे रोंग'थि गोनां सुबुंनिफ्राय बोसोन लानो हायो। जुदि नोंथाङा बेबादि खालामोब्ला, बेयो नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। जुदि नखराव दावराव-दावसिनि थासारि दं, अब्ला नोंथाङा बेफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो जेब्लासिम सोंनाय जाया, अब्ला जेबो बोसोन होनायनि गोरोन्थि दाखालाम। दिनै नोंथांनि थाखाय बिहाव-बिखुनजोनि फारसेनिफ्राय जायखिजाया सुबुंजों राङारि लेनदेन खालामनायनिफ्राय गोजानाव थानाया मोजां। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि नखरनि सोद्रोमाफोरनि गेजेराव गोरोबलायनाय लाखिनायाव गोब्राबजों मोगा-मोगि जानांगोन। सासे खाथिनि सोमोन्दोनि बागै नोंथाङा गाज्रि मुडआव थानो हागौ। खामानि मावग्रा सुबुंफोरा दिनै माबा मोनसे मोजां खौरां मोनगोन, जाय गोसोखौ खुसि खालामगोन। नाथाय नखरारि जेंनानि थाखाय नोंथाङा एसे सिन्ता जागोन। दिनैनि साना फालांगिनि बेलायाव मोनसे मुलाम्फा गोनां सान जागोन, नाथाय स्टक मार्केटआव सांग्राङै रां थिसन, नङाब्ला खहा जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा खना, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों डार्क रेड एबा गोजा गाब। धनु राशि। दिनैनि साना धनु राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोजां जानो थांगासिनो दं। दिनै नोंथांनि न'आव मोनसे धोरोमारि हाबाफारि जानो हागौ, जेराव नखरनि गासैबो सोद्रोमाफोरखौ जयै नुनो मोनगोन। नखराव गावजों गाव मदद आरो गोरोबलायनाय थागोन। जुदि नोंथाङा दिनै बबेबा फसंथान, बेंक बायदिनिफ्राय लन लानो सानदोंब्ला गोरलैयैनो मोनगोन। साख्रि आरो फालांगिनि बेलायाव साना नोंथांनि फारसे जागोन। जायफोरा साख्रि नागिरगासिनो एबा साख्रि सोलायनो सानगासिनो दं, बिसोर दिनै मोनसे गोदान खाबु मोननो हागोन। नोंथाङा मावख'आरि थाखोनिफ्राय लामा दिन्थिनाय आरो नांगौ हेफाजाब मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। मकर राशि। दिनैनि साना मकर राशिनि थाखाय थुलुंगा आरो गोहोजों बुंफबनाय सान जानो थांगासिनो दं। हाथरखिफोरा बुङो दि दिनै नोंथाङा जायखिजाया खामानि मावो, बेयो मोजां फिथाइ मोनगोन। दिनै नोंथांनि सासे लोगोआ बेलासियाव नोंथांखौ लोगो हमनो फैनो हागौ, जाय गोजाम गोसोखांथिफोरखौ लाबोफिनगोन। नाथाय दिनै नोंथांनि राशिनिफ्राय 12थि न'आव बुध आरो अखाफोरनि ज' जानाया नोंथांखौ राङारि आयदाफोराव गोसो बोहोगोन। नोंनि सावस्रियाबो गुरै जानो हागौ। दिनै नोंथाङा सोरबा बाहागिजों नांलाय-खमलाय जानो हागौ। जुदि नोंथाङा बेनिफ्राय बारग'नो लुबैयो, अब्ला नोंथाङा गावनि बिबुंथिखौ सामलायनांगोन। लोगोसे दिनै नोंथाङा गावनि सावस्रिखौ जोथोन लानांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोथां। कुम्भ राशि।
आथिखालाव कुम्भ राशिनि थाखाय हाथरखिफोरा दिन्थियो दि दिनै नोंथाङा रांनि लेनदेनफोराव सांग्रां जानांगोन। नोंथाङा रावनिफ्रायबो रां दाहार लानायनिफ्राय गोजानाव थानांगोन, नङाब्ला नोंथांनि राङा खहा जानो हागौ। गुबुन हादोराव खामानि मावग्रा सुबुंफोरा दिनै माबा मोनसे मोजां खौरां मोनगोन। हाबा जानो हानाय सुबुंफोरनि थाखाय मोजां थांखिफोर फैगोन। न'आव रंजानाय आरो रंजानायनि आबहावा थानो हागौ। नाथाय दिनै नोंथाङाबो दुखु मोननो हागौ, बेनिखायनो सांग्राङै गारि सालाय। बेरेखा आरो सुथुरफोरनिफ्राय सांग्रां जानांगौ। नोंथांनि खामानियाबो दिनै थाबथानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। मीन राशि। दिनै मीन राशिनि सुबुंफोरनि थाखाय हाथरखिफोरा बुङो दि बे साना नोंथांनि थाखाय गासैबो रोखोमै मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा जाय आयदायाव नोंथांनि गोसोखौ दोनो, बेयाव नोंथाङा आबुङै जाफुंसार जानो हागोन। मोजां बाथ्राया बेनो दि नोंथाङा गोथार थासारिनि मुलाम्फा लानो थाखाय गोब्राब खामानि मावनाय नुनो मोनगोन। नोंथांजों थाबथानाय जायखिजाया गोरोबथायाबो दिनै जोबथा जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि खुरमा बाहागि एबा लोगोफोरनिफ्राय मदद मोननो हागौ। दिनै नोंथांनि नखरनि सोद्रोमाफोरजों नोंथांनि सोमोन्दोआ साबसिन जागोन। नोंथाङा बेलासियाव रंजागोन। दिनै नोंथांनि रांखौ माखासे गोनांथार बेसादफोराव बाहायनाय जागोन, जाहाथे नोंथाङा खरसा खालामखांनायनि उनावबो उनदाहा खालामा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनो दाबाव। गोजोन्थों।